हेलो लोगोफोर बरायबावबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव आं आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर मैया आं मोनसे भिडिअ खालामदोंमोन एबा होदोंमोन बेनो जाबाय पिएम किसान राङा हाबबाय होननानै। दा बेयाव खायसे कमेन्ट्स खालामदों मोनदों आरो मोनाखै। दा बेनि सायाव गोदान भिडिअ खालामबावबाय जाहाथे बयबो क्लियार जायो। स' बिनिफ्राय रांखौथ' सोबाय नोंथांमोना मोनबाय 2000 एबा 4000। स' बिनिफ्राय स्टेटासखौ बोरै नायगोन एन्ड नायनो हागोन ना हाला बिनि सायाव मानो बेबायदि खालामदों जों गासैबो नायगोन। जाय नोंथांमोना बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना ला बेबायदि लेटेस्ट आपडेट मोनो जेरै स्किम बेनिफ्राय इडुकेसन एन्ड जबनि बागै नोंथांमोना आपडेट मोनबाय थागोन। दा बिदिब्ला गोबाव खालामा जों थांनि अफिशियेल साइटआव पिएम किसाननियाव बेनिफ्राय जों गासैखौबो स्टेप बाय स्टेप जों बेयाव नायलांबाय थागोन। दा फाइनालि जों फैबाय अफिशियेल साइटआव पिएम किसाननियाव बेयाव फैनाय लोगो लोगो गोबां कमेन्ट्स खालामदों जे खायसे राङा हाबबाय एन्ड खायसे हाबाखै। दा ओरैबायदि जादों नोंथांमोननि बाथ्राया जे जायफ्रा केवाइसि नांना दङ नोंथांमोननि एकाउन्टआव किजानि राङा हाबाखै जानांगौ आरो लोगोसे आपडेट होदोंब्लाबो नोंथांमोना दासिमबो एक्टिभ जायाखै जानांगौ। आरो मोनसे बाथ्रा जाहैबाय दानिया स्टेटासखौहाय इजिलि नायनो हाला एबा गोरलैयै नायनो हाला सोलायजोब्बाय। आरो पिएम किसाननि डेडलाइननि लास्ट डेट एबा केवाइसि होनाया जाहैदोंमोन 31 जुलाइमोन दासिमबो सोलिगासिनो दङ। स' नोंथांमोना होनो हायोब्ला मोजां। नाथाय मोनसे बाथ्रा जायनो गासैबो अके दंखाजोबो स' नोंथांमोना केवाइसि नांलायाबाबो राङा हाबनाय जादों एबा हाबनो मोनदों। दा मैया आं भिडिअ होनाया जायफ्रा केवाइसि होआखैमोन गासिबो अके दङब्लाबो राङा हाबनायखौ नुनो मोनदों। दा बेनिफ्राय नोंथांमोना स्क्रिनाव नाय राङाथ' हाबबाय मैया 2000 हाबबाय। स' बिनिफ्राय स्टेटास नायनाया जोंहा माखासे डिटेल्सआ चेन्ज जाबाय आरो। दा बेखायनो जोङो बेखौ नायनायनि सिगां मोनसे पेमेन्ट हाबनायनि डेटखौ जों नायग्रोनोसै। दा बिदिब्ला बैसागुनिफ्राय दासिम एबा जुलाइ दानसिम दायो सोलिफुबाय थानायसिम खनसे रांखौ सोनाय जादों। जायफ्रा मोनखांबाय एप्रिलनिफ्राय जुलाइसिम नोंथांमोना मोननाय नङा आरो जायफ्रा मोनाखै स' नोंथांमोना मोननाय जाबाय एबा मैया हाबनाय जाबाय। स' बिनिफ्राय नोंथांमोना नेक्स्टआव बबे हाबगोननो आगष्टनिफ्राय नभेम्बरसिम मोनसे हाबबावगोन आरो लोगोसे डिसेम्बरनिफ्राय नोंथांमोना मार्चनि गेजेराव मोनसे मोननाय जायो। गासै इयारलि 6000 रां मोननाय जायो जायफ्रानिखि आबादारि स' नोंथांमोननो राङारि अनसुंथाइ होनाय जादों पिएम किसान स्किमनिफ्राय। आरो बे सोलिबाय थागोन गोदान एप्लाइबो जागोन नोंथांमोना गोदान खालामनो हागोन जायफ्रा थालांदोंमोन आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोनजों शेयार खालामखागोन। दा बेखायनो बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव नोंथांमोना सम नायबानो जाबाय। थ' बेनिफ्राय जोंहा दानि बाथ्राया जाहैबाय स्टेटासखौ इजिलि नायनो हाला माखासे प्राइभेट खालामनाय गभर्नमेन्टआ मानोना जों एकाउन्ट नाम्बार मोननाय लोगो लोगो गासैनिखौबो नायलायजोबनो हायोमोन नालाय बेखौ दायो प्राइभेट खालामनानै माखासे प्रसेसजों लांबाय। दा बेखायनो नैबे बेनिफिसियारि स्टेटासआव क्लिक खालामोब्ला जोंहा माखासे चेन्जखौ मोनदों बेनो जाबाय जोंहा रेजिस्टार नाम्बारखौ जों नैबाव होनांगोन आरो बेयावनि मबाइल नाम्बार जाय मबाइल नाम्बारा रेजिस्टार दङ बेजोंबो जागोन बाट बे गैयाब्ला रेजिस्टार नाम्बार थायोना बेखौ होनानैबो जागोन। थ' बिनिफ्राय मबाइल नाम्बारखौ होबाय बेनिफ्राय नोंथांमोना मबाइल नाम्बारखौ एन्टार बिलुआवहाय नोंथांनि मबाइल नाम्बारा जाय दङ बेखौ होदो बेनिफ्राय एमएसखौहाय नोंथांमोना मोनदोंना जि केपचा मोनदों बेखौ होनानै जेनेरेट अटिपि खालामनांगौ आरो अटिपि थांनाय लोगो लोगो नोंनि मबाइल नाम्बारखौ होबाय नालाय बे अटिपिखौ होनानै नोंथांमोना सार्च खालामबानो नोंनि स्टेटासखौ नायनो हानायनि अपसनखौ मोननो हागोन। बेनिफ्राय जुदि नोंथांमोना आन्दायोब्ला मा खालामनांगौनो रेजिस्टार नाम्बारखौ आन्दायोब्ला नैबावबो डाइरेक्ट क्लिक खालामनो हायो। बेनो जाबाय जों बेयाव नो इउर रेजिस्ट्रेसन नाम्बाराव थुनाय लोगो लोगो बेयाव नोंनि मबाइल नाम्बारखौ होनांसिगोनलाय जाय मबाइल नाम्बारा बै समावहाय नोंथांमोना लिंक दङमोन एबा केवाइसि होदोंमोननो बेखौसो होनानै केपचाखौ होनानै गेट मबाइल अटिपिआव क्लिक खालामनाय लोगो लोगो अटिपिखौ दाना नांथारसिगोन। ओंखायनो एक्टिभ थानाय मबाइल नाम्बारखौ नोंथांमोना जेब्ला केवाइसि होयो अब्ला होनानै ला ओमफ्राय होनानै लानाय लोगो लोगो नोंथांमोना उनावहाय नायबाय थानो हागोन। नाथाय केपचाया सम मिस्टेक देखायो। दा बेफोर जाबाय माखासे टेकनिकेल इसुनि थाखाय आरो बे समजों लोगोसे गासैबो थिग जाजोबगोन आरो जानाय लोगो लोगोनो बयबो गाव गावनि स्टेटासखौ नायबाय थानो हागोन जे नोंनिया मा प्रब्लेम जादों एबा राङा हाबदोंना हाबाखै। दा सिगाङावथ' जों इजिलि नायनो हायोमोन दानिया एसे प्रब्लेम जाबाय बा गोरा खालामबाय गभर्नमेन्टआ गोरानिफ्राय गोरा खालामगासिनो दङ। दा बुंखादोंमोन जे पिएम किसाननि माखासे भेरिफिकेसन जादोंमोन जायफ्रा इलिजिबोल जाथावना बिथांमोननोसो रांखौ दायो 2000 एबा 4000 होगासिनो दं। अके दा बेनिफ्राय गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोननो होगोन। दा राङाथ' हाबबाय बेनिफ्राय नेथ'दो नेक्स्टआव मा आपडेट फैयो आं आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामना ला बेबायदि लेटेस्ट आपडेटखौ मोननो। दा बेनिफ्राय जायफ्रा गासैबो नंगुबै आबादारि नोंथांमोनाथ' मोनलांबाय थाखागोन जेब्लासिम नैबे स्किमा सोलिगोन अब्लासिम नोंथांमोननि राङा एकाउन्टआव हाबबाय थागोन।